खुलुमबाय आंनि नामा माइनाव बसुमतारी ओमफ्राय आङो इन्डो ग्लबेल ससियेल सार्भिस ससाइटियाव मावो आं दा डिपार्टमेन्ट अफ वुमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्टजोंनो क्ल'जलि मावगासिनो दिनै बेवहाय मेगा लिगेल एवेयारनेस केम्प फर एम्पावारमेन्ट अफ वुमेन सोलिगासिनो बेवहाय माने जोंहा Dlsa निफ्राय सेक्रेटारि बायद' जिन्नात बायद'बो दंफैयो लोगोसे जोंहा फंबाय दंफैयो पेरा लिगेल फंबाय भलन्टियार दंफैयो बेवहाय माने जेसेबां जोंनि लिगेल प्रभिजन्सफोर दङ जेसेबां माने जोंनि लिगेल लसफोर दङ बायदिसिना दङ बेखौ माने सिटिजेनफोरखौ अवेर खालामनो थाखाय बेवहाय अवेरनेस होगासिनो बेवहाय ICDS निबो जेसेबांखि स्किम दङ लोगोसे वुमेन एम्पावारमेन्टनि थाखाय जेसेबां स्किम दङ एडलेसेन्ट एम्पावारमेन्टनि थाखाय जेसेबां स्किम दङ डिजेबिलिटिनि थाखाय मा दङ बेखौ गासिबो लोगो नांनानै माने साम आप खालामनानै रायजोफोरखौ एम्पावार खालामनायनि थाखाय मोनसे एवेयारनेस केम्प खुंगासिनो बेवहाय गोबां मानसिफोर रायजोफोर नुजाथिफैनो हादों बेनिखायनो आं सानो जे बे मोनसे जोबोद साक्सेसफुल जादों होननानै आं सानो बेखिनि बुंनानैनो आं थादों औ बियो जोंनि बर' बाजार BCDC हलाव जागासिनो बेवहाय बुंनो थाङोबा बर' बाजार एरियानि गासैबो सुबुंफ्रानो नुजाथिफैनो हादों जायनि थाखाय बेखौ साक्सेसफुल जादों होननानै जों बुंनो हायो आरो 6 नवेम्बर 2022 আজি আমাৰ নেশ্যনেল লিগেল ছাৰ্ভিচ অথৰিটিৰ তৰফৰ পৰা যি আমাক নেশ্যনেল মেগা লিগেল এৱাৰনেছ কেম্প অনুষ্ঠিত কৰিবলৈ আমাক জনোৱা হৈছিলে আমি সেই পৰিপ্ৰেক্ষিততে আজি বড়ো বজাৰ BCDC অঞ্চলত আৰু লগতে চিৰাং জিলাৰ চুভাইজাৰ অঞ্চলতো আমি মেগা লিগেল এৱাৰনেছ কেম্প এটা অনুষ্ঠিত কৰিছোঁ এই মেগা লিগেল এৱাৰনেছ কেম্পৰ জৰিয়তে আমি বিভিন্ন চিটিজেনসকলক ৰাইজক আমি লিগেল এৱাৰনেছ আমি আগবঢ়াইছোঁ আৰু লগতে বিভিন্ন আমাৰ চৰকাৰী বিষয় কিছুমান বিভাগ কিছুমানৰ পৰা আমি বিভিন্ন ধৰণৰ বেনিফিচিয়েল স্কিমবিলাকৰ বিষয়ে আমি তেওঁলোকক অৱগত কৰিছোঁ আমাৰ কেইবাটাও ডিপাৰ্টমেণ্টৰ পৰা আমাৰ বিষয়াসকল আহিছে আৰু আমাৰ ৰাইজৰ মাজত এই বেনিফিচিয়েল স্কিমবোৰৰ বিষয়ে তেওঁলোকক বুজাই দিয়া হৈছে আৰু লগতে ডিষ্ট্ৰিক্ট লিগেল ছাৰ্ভিচ অথৰিটিৰ তৰফৰ পৰাও মই ছেক্ৰেটাৰী আহি আজি আমাৰ যিমানখিনি স্কিম আছে লিগেল ছাৰ্ভিচৰ নেশ্যনেল লিগেল ছাৰ্ভিচ অথৰিটিৰ এই গোটেই স্কিমখিনি আমি ৰাইজৰ মাজত আমি এটা এৱেৰনেছ হিচাপে এৱেৰনেছ প্ৰগ্ৰাম এটা অনুষ্ঠিত কৰি আমি তেওঁলোকক এই স্কিমবোৰৰ বিষয়ে আমি বুজাই দিছোঁ फै बयबो फै जमदुवार दख'रानि थाखाय मोनसे फोसावथाय गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार दख'रा एबसुआ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 5थि खेब बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोन फैगौ नभेम्बर दाननि 6, 7 आरो 8 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन मख'नो गोनांदि खुंफुंनो गोनां जथुम्मायाव बायदि मेहेरगोनां आयदाफोरबो लाफानाय जादों बेबायदिनो भलिबल काबादि खन्थाइ आवरायनाय लिरनाय बायदि दिन्थिफुंनाय आयदाफोर लोगोआव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारी देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनायबो लानाय जागोन फारि बायदियै देंखोमु 1, 2, 3 मेथाइ रोजाबनायाव दख'रानि बेन्दोंआव थानाय गामिफोरनिफ्राय 14 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि गेजेराव थानाय बिजाथिफोरा मेथाइ रोजाबगिरिफोरा बादायलायनायाव बाहागो लानो हागोन मोनाबिलिनि हारिमु बादायलायनायाव गाव गावनि रोंगौथिजों बिजाथिफोरा बाहागो लानो हागोन एक्जिबिशन दिन्थिफुंनायखौ 6 नवेम्बरनिफ्राय जोबजासिम नुनो मोनगोन 6 नवेम्बरनिफ्रायनो भलिबल आरो काबादि गेलेनाय बादायलायनाया जागोन 8 नवेम्बर 2022 इं अक्ट' खालारखालि हारिमु मोनाबिलियाव मिस्टार प्रेक्टिकल बसुमतारी आरो मिस दीप्ति बसुमतारी मोननि गाबगोनां हारिमु आरो फेस्ला दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन